खुलुमबाय लोगोफोर गिबियावनो नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि गोदान भिडिअ बरायनाय बावहरनाय थाबाय। दिनै जाय भिडिअखौ आं लाबोदों नोंथांमोनाबो खोनासंनानै आसरित मोनगोन। सासे 19 बैसोनि डिग्री फरायबाय थानाय सिख्ला, जाय सिख्लाया बिमा बिफानाव सोंनानै गावनिनो लोगो सासेनि न'आव थाङो आरो लोगो सासेनि न'निफ्राय जेब्लानो ओंखारबोनाय लोगो लोगो बिथांखौ सासे गावनिनो फ्रेन्डआ लोगो मोननानै गावखौ केफे मोनसेयाव लाना थाङो आरो बै केफेयाव लांनानै बेजों किसुमान निसा जुक्त मुलिफोर बै कफिजों लगायना होनानै बेजों हरसेया बै जायगायाव माने गाज्रि खामानि मावो आरो बिनि उनाव अखानायै बै जायगानिफ्राय बिखौ दिहुननानै हरो आरो बहनना हरनायाव बियो जेब्ला लामाखै थांबाय थायो आरो गुबुन सानैसो सेंग्राजों बै सेंग्राया फार्स्ट लांजेननाय सेंग्राया कन्टेक्ट खालामनानै खोन्थाहरो ओरै थोरै आङो बिखौ बेफोरबायदि खामानि मावबाय होननानै। आरो बिनि उनाव बै सेंग्राफोरा लाना थाङो आरो गुबुन जायगायाव बेयाव लांनानै साथाम साब्रै लोगो नांनानै बेफोरबायदि खामानि मावो। बिनि उनाव बै जायगानिफ्राय जेब्ला ओंखारलाङो बिनिफ्रायबो आरो सोरबा साथामसो सेंग्रा लोगो नांनानै बेखौ आरोबाव हाइवेफोरखैजा लाना थाङो। टटेल माने 10 जायगायाव बेखौ लाना थाङो आरो टटेल सुबुंफोरा जाबाय 23। अब्ला नोंथांमोना साननानै नाय मा रखम जुनारफोर बायदि मोनसे गाज्रि खामानि बिथांमोना मावदों आरो एमान मावनायनि सायाव पुलिसा नागिरबायबो दंमोन बै समाव, नाथाय पुलिसा जाबायदि नागिरनांगौमोन बेफोरबायदि पुलिसा नागिरासै आरो बिनि थाखायनो बै लम्पटफोरा बै दुस्थफोरा बेफोरबायदि खामानिखौ जाफुंहोनो हादों। बे जाथाया एक्चुअलि 28 मार्च खालिनि आरो 28 मार्च खालि बेलासे बै हिन्जावसा गथ'आ गावनिनो लोगोनि रुमाव थाङोमोन आरो बिनि उनाव ओंखारबोनायनिफ्राय जाबायदि बिखौ निसा होयै लानानै थांबाय थायो आरो 6 एप्रिल खालिसो बिखौ पुलिसफोरा हमनानै मोनो आरो पुलिसफोरा न'आव फन हरनानै खोन्थाहरो जे नोंसानि फिसाजोआ मोनफैबाय होननानै आरो लोगो लोगो बै बिमाजों बिफाजों बिखौ लायनो थाङो। नाथाय बिनि अबस्थाया ओरैबायदिमोन बै समाव जाय समाव बियो निजेनि बिफाखौ सिनायना मोनामोन, जाय समाव बियो निजेनि बिमाखौ सिनायना मोनामोन, मानोना बिखौ निसा होयै खोब गाज्रि अबस्था खालामना दोनदों आरो लोगोसे बिनि ब्रेनफोराबो माने मोजाङै खामानि होआखैमोन बै समाव। नाथाय थेवबो बिमाया बै गथ'खौ मोननानै लानानै थाङो आरो न'आव लांनायनि उनाव आरो मोनसे गेदेर बिपदाव गोलैयो जे गावनि फंबाय बा गावनि जायखिजाया हौवा मानसिफोर बैनि खाथियाव थांबानो बे गिनाय मोनो, होख्रावनो हमो आरो बिनि उनाव बिमाया बुङो जे आंनि फिसाजोनि जिङाव रावबो फैनाङा, आंल' थाबाय थागोन। आरो बिदिनो बिमाया अननानै मोजाङै सानथाम सानब्रै उनाव बिनि गासै बाथ्राफोरखौ बियो गाबै गाबै खिन्थालांनो हमो। जेब्ला बिनि गोसोआ माने फोथायो बिमानि सायाव जे बियो आंनि बिमा होननानै, अब्ला बियो गासै जाथायफोरखौ खोन्थायो आरो खोन्थानायाव गावसानि जि न'खरनि मानसि गाबै गाबै अबस्था गैया, माबोरै बे फिसाजोआ थांनानै फैफिनदो, गुबुन हिन्जावसा बा गुबुन बेफोरबायदि सुबुंफोर बा फासि नांना थैगौमोन, हयथ' हार्ट एटाकफोर जाना थैगौमोन। इमान 23 सुबुंफोरा गुबुन गुबुन जायगायाव लांनानै बिखौ हप्तासे बेफोरबायदि खामानिखौ मावदों। जायखिजाया बे केसखौ दा गोबाङानो हमजाजोब्बाय, नाथाय बेफोरबायदि जाथाया मोनसे दुखुनांथाव बा साननांगौ मोनसे जाथाय आरो बेबो कुनु उन्दै हिन्जावसा गथ' नङा, 19 बैसोनि मिसियर BA फरायबाय थानाय। जायखिजाया नोंथांमोनाबो साबधानै था, बेनि थाखायनो बे भिडिअखौ लाबोबाय आङो। आरो जायफोरा गोदानै आंनि चेनेलाव फैदो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय, मानोना आं बेफोरबायदि भिडिअ नोंथांमोननि थाखाय लाबोगासिनो थायो। लोगो मोनगोन बिदिनो मोनसे इन्टारेस्टिं भिडिअ लानानै नेक्स्ट भिडिअआव। गोजोन्थों।